मानगोनां प्रमद बर' सारा 125 बिलखौ लानानै गोबां नारा नाथा जुजिगासिनो दङ, गोबां खामानि मावगासिनो दङ। माब्लाबा गाहाय मन्थ्रि, माब्लाबा नखर मन्थ्रि बिथांमोनखौ लोगो लायै लायै सावरायगासिनो दङ आरो बिनि बागैबो गोबां खामानि बिथाङा नाजागासिनो दङ। दायो बिनि सायावहाय खामानि मावनायखौ नुनानै BPF हान्जानि माखासे दैदेनगिरिफोरा गोसोआव उसुखुथु जागासिनो दङ जे, गिगासिनो दङ जे 125 बिला फैयोब्ला जोङो पावारबो थानाय नंला, जोंनि ओंखामा गोमागोन, बेखौसो सिन्था खालामदों। नाथाय बेफोरबादि नेगेटिभ बाथ्रा साननाया गोरोन्थि जागोन रायजो राजा नोंथांमोन। जोङो बेखौ हाजासे हेफाजाबसो होनांगौ, मानोना बिथांमोन थानाय समावनो जोङो बे बिलखौ लाबोनो हानांगोन। मानो होनोबा राजनितिकनि बाथ्रा, बिथांमोना जुदि बे एमपि पदआव गैयाब्ला जोङो बिनानैबो लानो हानाय नङा। आरो बबे समाव सोर एमपि जाहैगोन, माबायदि लिडारा जाहैगोन। थांनाय बारावहाय सानसुमा खुंगुर बैसुमुतिरियामोन बादिया बड'लेण्ड बिनाय समाव, बे समावथ' बिथाङा एमपिमोन नङा होमबा। नाथाय बे समाव बियो बेबायदि खामानि मावदोंना मावाखैमोन। खामानि मावनायमोनब्ला जोंनि बड'लेण्ड दाबियाबो एसेब्लाबो मोगथां महर मोनगौमोन सानो आरोखि। दा ओंखायनो जेरैखि जाया जोंना 3 एमपिफोर दङ, बिथांमोननि मावनायनि सायाव जोङो हेफाजाब होनांगौ। बिथांमोनखौ जोङो थुलुंगा होनानै जेरैखि जाया बे बिलखौ लाबोहोथारनांगौ, आंनि थौले मेलेमजों साननाय रायजो राजा नोंथांमोन। नाथाय बेफोरबायदि नेगेटिभ बाथ्राखौ माब्लाबाबो दा सानथों BPF हान्जाया।